बाहाय आङो बिर सिलागां ट्रास्टनि आफादगिरि जानानै जों नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। माने गाबोन नंगौ 28थि खेब फालिनाय जागोन। दा बाहाय जोङो आलासि हिसाबै जोंनि बिटिआरनि दानि जे चिफ प्रमद बर' सारखौ जों लेंहरनो सानदों। आरो अलरेडि जों बेनो इनफरमेसन लाइजामबो होखाबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा बारग' बिएलटिनि माने बारग' चिफ हाग्रामा महिलारि सारखौबो लेंहरनाय जादों। आरो बेजों लोगोसे माने वेलफेयारनि गासै दैदेनगिरि बिथांमोनखौबो माने फैनो थाखाय आङो खावलायदों। आरो लोगोसेयै जोंनि जे बर' जाथिनि माखासे दैदेनगिरि माखासे संगठनफोरनि जे साहित्य सभा आरो बिसेसकै माने जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे खाथि जेनेबा बनरगाव दख'रा बर' फरायसा आफादनि आरो लोगोसे दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो लोगोसेयै साहित्य सभानि दतमा बनरगाव आरो आबोदनि गासै बिथांमोनखौबो आङो फैनो थाखाय हांख्रायदों। मानोना जोंहा बाहाय माने जिहेतु प्रमद बर' सार फैगोन, नुजाफैगोन। आरो प्रमद बर' सारा हयथ' जोंनि गेजेराव हयथ' माबा मोनसे बेसेन गोसा माखासे जों मिथियै बाथ्राफोरखौ हयथ' फोरमायलांनो हागौ। दा बिनि थाखाय आङो गासै रायजो राजाफोरखौ आङो फैनो थाखाय हांख्रायदों। आरो लोगोसेयै बे जोंनि बंसिगाव ओनसोलनि ओरै बंसिगाव गेलापुरि गरामारि ओरै बनरगाव गासैखौबो आरो रायजो राजाफोरखौ जे गाबोननि दिनावहाय जे लेंहर लेंहर फैनानै जाहाथे नुजाफैयो। आरो जोंनि बे 28थि खेब जे बिर सिलागांनि सारादुखौ मोजाङै मोजां जाफुंसारहोयो। बिनि थाखाय आङो माने ट्रास्टनि जानानै आङो गासै रायजो राजाफोरखौ हांख्रायबाय। हाबाफारिया माब्लानिफ्राय? हाबाफारिया 8:30निफ्राय जों आराम्भ खालामनो नागिरदों। ओमफ्राय 8:30 बे टाइमखौ जोङो इनफरमेसन लेटाराव जोङो बेखौ हरखादों। आरो 8:30निफ्राय बिदिनो 1थासिमसो जागोन। आरो दा ओंखायनो गासै रायजो राजाफ्रा माने 8:30 बा 9थानिफ्राय आरो 9थानिफ्राय 10थानि गेजेराव नुजाफैजोबनो जाहाथे हायो। आरो आं बेखिनिखौ खावलायबाय। आरो आदसा आङो ट्रास्टनि जानानै आङो मिथिगौ जे मोनसे समाव बै जोंनि दतमा खाथियावहाय सेन्ट्रेल एबसुनि कनफारेन्स जादोंमोन। जे बाहाय जोंहा प्रमद बर' सारा फैदोंमोन। बेबायदि बे बिर सिलागांनि मांखरसालिया जिहेतु बे लामा सेराव, दा बेखौ लामा सेराव थानायखाय जे प्रमद बर' सारा बेजोंनो थांलाय फैलाय खालामबाय थानायखाय जे बेयो बिर सिलागांनि मांखरसालिनि बे माखासे सिनारिफोरखौ नुनानै दुखु मोनदों। आरो थारमाने बै समावहाय बे बिर सिलागांनि माखासे बे मांखरसालियाव माने माखासे हाग्रा बंग्राजों दुफबनायमोन। दा बेफोरखौ नुनानै प्रमद बर' सारा माखासे मानसिफोरनि दायथ' होदों जे बे मांखरसालिनि बे दाखोर दाला माखासे बिफांफोरखौ गासै साफा खालामनो। आरो लोगोसेयै बे मांखरसालिनिखौ आरो माने समायना रमायना खालामनो थाखाय माखासे फुल बागान ओमफ्राय माखासे बेसेन गोसा बिफांफोर गायनो थिनदों। आरो दिनैसिमाव माने बे प्रमद सारनि बिथोन बायदियैनो जोङो बे हागौमानि साफा खालामबाय। आरो माखासे जों गोदान गोदान बिफांबो गायबाय। बे आरो मुसुखाखौथ' बिथांनि मुङै लुफुंनाय जाबाय। मुसुखाखौथ' आगोलाव बे प्रमद बर' सारानो बे स्टेचुखौ बेखौ बानायना होनाय जादों बे सारानो। ओमफ्राय नै दा मोनसे जे बिनि जे गेट दंमोन, जे बाहाय वेलफेयारनि मानसिफ्रा बा रायजो राजाफ्रा बाहाय मोनसे टाइगार पिक्सार थानांगौ होननानै बुंबाय थादोंमोन। दा बेखौबो प्रमद सारनि आमोलावनो माने बे टाइगार पिक्सारखौ लाबोनानै माने फज'नाय जाबाय। आरो बिर सिलागांआथ' आं मिन्थिनायाव जे बे उन्दै समनिफ्रायनो फरायसा समनिफ्रायनो बेयो बर' जाथिनि थाखाय खामानि मावबोदों। आरो बेयो फरायसा समाव जेब्लानाखि बियो फरायनानै मेट्रिक पास जायो। मेट्रिक पास जानानै जेब्लानाखि क'क्राझार गोदोथ' गभर्नमेन्ट नङामोन, कलेजाव फरायहैनाय समाव बियो क'क्राझार कलेजनिबो माने एसिसटेन्ट GS जाबोदों। आरो बेजों लोगोसे बियो बिनि उनाव नैबे माखासे रमान स्क्रिप्टनि आन्दलनावबो बियो बेहा जुरित दंमोन। आरो फैयै फैयै जे दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे सोमावसारनायाव बेयो बाहागो लादों गोबांनो। आरो बेनि उनाव जे माखासे माने मा होनो बेखौ जे
भलन्टियार्स फर्स नांगौ हिसाबै जे मोनसे समाव बे बिएलटि फाउन्डार हिसाबै बे बिर सिलागांआनो बे बिएलटिखौ गायसनदों आरो गावनि निजे चेयारमेनशिप जाबोदों आरो गावनि चेयारमेनशिपआव बे गोबां खामानि मावबोदों जोंहा बिर सिलागांआ। दा खिन्थु मा होननो माने दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय जोङो बर' हारिनि थाखाय जोङो खाफाल हावरिया जे जोङो बे सारखौ जोङो मोनफुंजोबनाय जायाखिसै। जेब्लानाखि आन्दलन जाबाय थायो बिएलटिनि खामानि मावबाय थायो बे समावनो हथात माने गाज्रि बेमाराव गोग्लैनानै बे बिर सिलागांआ माने रुंसारि जानानै थाङो आरो।